फालिबोदों प्रत्येक बोसोरावनो जोङो बर'आव जिहेतु मोननै धर्मनि गाहाय फरायसाफोरखौ जों बाहाय नुयो बाथौ सिबियारि आरो ब्रह्म सिबियारिफोर दा बिसोरनि थाखाय जों सुबिदा होनायनि मुङाव बे मोननैबो माने राहाजों फुजा होनायखौ जों लाखिदों गथ'फोरनि सोलोंथाइ लानाय जौगाखांनाय गोजोन सान्थि बेफोरखौ मिजिं खालामनानै बा बोर बिनानै जोङो जेब्लायबो बे लोगोआव जोङो इउ एन एकाडेमिनि जे उन्नति जौगाखांनाय बेखौबो हास्थायनानै बे फुजाखौ जों प्रत्येक बोसोरावनो फोरबो हिसाबै फालिबोबाय थानाय जादों आरो दिनैनि गोथार सानाव मा बुंगोन जिहेतु फरायसाफोरा फुंनिफ्रायनो आर'ज खालामनायखौ नुनो मोनदों। आচ্ছা बे फोरबोआव जोङो जेब्लायबो सान्थि आरो गोजोनखौ हास्थायो बेजों लोगोसे गियान जौगाखांनायखौ जों जेब्लायबो हास्थायो फरायसाफोरा जेब्लायबो बे फोरबोआव जोबोद गाजा गोमजायै जों बाहागो लानाय नुयो देग्लायबो बिथांमोना दाखालि सानथामसोनि सिगांनिफ्रायनो बेफोरखौ खालामनाय आरो बिसोरखौ साजायनायफ्राव बिथांमोना लोब्बा लाखिनानै बयबो खामानि ज' मावलायो आरो गोसो खुसियै खावलायो आरो दिनैबो जों नुदों फरायसाफोरा जोङो बे सानाव फरायसाफोरखौ इउनिफर्माव फैहोलाया जे जाय जेरै गोसो गोनां बा गोसो मोजां मोननाय गावनो बिसोरो गाव गावनि ड्रेसखौ गाननानै फैनो हागोन होननानै जों बिथांमोनखौ बुङो फरायसाफोरखौ दा बे हिसाबै जों नुयो गथ'फ्रा हागौमानि गावसोरनि गोसो खुसियै ड्रेसफोरखौ गानबोनानै सोरबा बर'नि ट्रेडिशनेलखौ गानो सोरबा बिदिनो एसे गुबुन स्टाइलावबो गानो जाय हक जोङो गथ'फोरखौ जोबोद रंजा बाजा गोजोनै बहाय बाहागो लानायखौ नुनो मोनो आरोखि जिहेतु फैगासिनो दङ मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजाद दिनै जोङो बेखौनो बिदोंखि जोंना एग्जामावहाय मोजाङै मोजां नाम्बार मोनथों फेमिलिखौ जोंनि न'खरनि मानसिफोरखौहाय खुसि खालामथों आरो गासिबो बेखौनो बोर बिखायो आङो 8आव फरायो तनिखा नार्जारि बोसोरफ्रोमबो बेबायदिनो फालिबाय थानायाव बोर बियो औ आरो मा बुंबावगोन जिहेतु फरायनायनि खेथ्रआव दिनै बे सरस्वती फुजानि गेजेरजों आङो बेखौनो बोर बियोखि गासिबो गावसोरनि साननाय मथे गावसोरनि एग्जामखौबो मोजाङै मोजां होनो हादों आरो गावसोरो जा बोर बिदों इसोरनाव बेखौ मोनजोबथों। बहुत अच्छा महसूस हो रहा है हम हमारे स्कूल में ही पूजा कर रहे हो और हमें प्राउड फील हो रहा है कि हम पूजा कर रहे हैं और हमें करने का मौका मिल रहा है नहीं तो कोई स्कूल में करता है सब बट ऐसा फील नहीं होता मतलब घर के जैसा फील हुआ है। क्या मांगा माँ से? यही कि एग्ज़ाम में हम पास हो जाए सब अच्छे से और अपने अपने फैमिली को खुश कर सकें। आज श्री श्री सरस्वती पूजा है सरस्वती माँ से क्या मांगा आपने? हमने ये मांगा है कि सब पढ़ाई में अच्छा है और सब एग्ज़ाम में अच्छी तरीके से पास हो। मैंने ये सभी से यही मांगा है कि सब यही पास होके सभी गियान प्राप्त करे यही मांगा है मैंने। दिनै सरस्वती फुजा माबा 23 जानुवारिनि ओमफ्राय जों बयबो इउ एन एकाडेमिनि बोर बिबाय बयबो आवगाय सावबाय मास्टार पेरेन्टस ओमफ्राय जों स्टुडेन्टसफोर जों बोर बिबाय ओमफ्राय आहुति सावनानै माने बयबो इउ एन एकाडेमिनि स्टुडेन्टसफोरा गासैबो बोर बिदों आरो मास्टारफोराबो जोङो मेट्रिक दा एबार 2026 आव जोंना मेट्रिक आनजाद दङ बेखौ मोजाङै उथ्रिनो थाखाय जोङो बोर बिदों आरो गासिबो गथ'फोराबो बोर बिदों एग्जामखौ मोजाङै उथ्रिनो थाखाय 10 दा बर्नालि ब्रह्म मेट्रिक आनजादाव मोजाङै उथ्रिसारनो थाखाय